दायो थाइजौ जानोसै जोङो थाइजौ खादो सानै लोगो नै थाइजौ बिफाङा आयौ जा फिसा फिसाखा नै हाय नै आं खायाखै दै नै संक्लासे दिनै जानोसै मजाके नोंथांमोना नायलांबाय थादो दे स्किप खालामनाङा ओइ खोजिमा दोङो दे बेयाव नै नोलाय फ्राय बेयाव दंबावो मानसिफोरा दंबावो आरो जानो फैबाय नोंलाय दायो जानोसै नै ओरैबायदि हाग्रा गेट जेराव जों जागोन आरोना दायो फुरा फ्रि दामोना नायलांबाय थादों आंनि खेनाया हामा जाना दङ सिम्पोल दङ आङो नै केमेरा स्टेन्डिंनिसो आरो फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि बे भिडिअखौ रेडि जाबाय ओरैबायदि गोथाव नुखादों दायो जानोसै मजाके नै जानोफोरा नै दायो जानोसै ओरैबायदि जानो लुगैखाबाय आंखौथ' नोंथांमोना माबाफोर बुं नोंसोरो नोंखौलाय ओमफ्राय गावबा गाव नामखौ खिथाना लादो आंनि नामा जाबाय दायो रानदो जानो लुगैजोब्बायलाय ओरैबायदि राननाय खोन्थावना आं रानो ओरैबायदि बायोना माने खम बारा थाङो बेनिखायनो बायो गासिबो हमान लानांगोन मानो होनब्ला बेयाव चेलेन्ज खालामनाय जागोन ना बिसानो खम जादों ओमफ्राय दायो जानोसै र' आंखौनि आङो माने मति सबनिसै उन्दै ओरै दुब दुब जादों जायजोंनो ओरैबायदि खाटारना चेलेन्ज माने माबा होगोन आरो ना पानिशमेन्ट दुब दुब जाबायना गासैयाबो रिक्साखौ बायहो One, two, three, ready, steady, go. Done. Unique style. Salah Steve pasti kan. I'm done, guys. I'm done. I'm done. Guys, kok sama dengan orang? Bagi gue tahu kan? Aku itu orang bagi sabra aja. Last time itu apa? Biar Jen bay dah ya. Guys, the challenge ke kalam sebay. Biar Jen bay. Ompray dia hanya biar first tay bay sebagai oरैबायदि funny punishment रावबो बिदि खालामाखैबो खोमा
nontonnya नायलांबाय थादो Udah goreng sampai ya, udah goreng. Goreng sampai. ओरैबायदि बिसोर आङो फालु बिगाबैखौ ओरैबायदि होदो बियो स्मेना ओरैबायदि फानि ओमफ्राय बिखौ दायो आइबुर फोननो हासिगोन फटाखौ दोननांसिगोन आरोना बेखौसो मिनि जानोनो हायाखैमोन आरोना बेनो पानिशमेन्ट माने फालुबो जानो होआ आं रावखौबो जेबो खालामनो होला बिखौनो पानिशमेन्ट होबाय आरोना आङो ओमफ्राय दायो फोनग्राफोरा दे मोजां मोजां आखिना होब्रा गुलकेनो आयु Zena ini punishment dikuno banget guys. Beri nang deh. Zena ya madi lagi. Beri nang deh Zen baik. Kamu dia. Mutang mung deh. Testi garam. Aku mana gara punishment bawa aku nih mati ayu bawa aku nih udah nah. Mau di mama. Cium kamu tak? Mak kamu tak nih nggak? Haizu tuh anak. Mana kena artis? Makeup artis itu apa? Makeup artis. Nah makeup artis ah? Ini friner ini tahu nak apa? Mau China nala? Makeup artis. Makeup artis. Ini video बेसेबांसो मोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायना एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो शेयार खालामना हो आरो कमेन्टबो खालामनो दाबाव आरो बिखौ बोरै नुदों खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दे माबाफोरबो ओमफ्राय नोंथांमोना मोजां नायनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो प्लिज सापर्ट मी गाइस बिदिनो आं भिडिअ फानि भिडिअ लाबोनो ट्राइ खालामगोन नोंथांमोननि भिडिअखौ माने सानफ्रोमबो नायलांबाय थादो Debo. Komen kalam share kalam. Ini friend. Subscribe kalam. Tunggu video kamu sang lagi.